लोगोफोर इउनिभार्सेलाव आरोना जिबननि फिसालाया गेलेगासिनो ओमफ्राय आंनि फिसालाया नै बाइकखौ गेलेनो आरोना बेखौ गेलेनो मोनैनिनो जि डिस्टार्ब खालामबाय थाबाय आरोना एगजाम बायनायनिनो आरोना लोगोफोर गेलेनो दावराव जादों आरो गेलेबावलायबाय आरोना नै फिसालाया लोगोफोर बेखौ थाखुमाजोब्बाय नामा जोंहाथ' जों संनानै थांबाय आरोना ओमफ्राय फिसालाफ्रा गेलेगासिनो दं आरोना गथ'फोरबो गेलेगासिनो दं बानो सोबाय थानांगौ आरोना ओमफ्राय गेलेनांगौ आरोना गेलेखांनानै फैबाय आरोना नै फिसालाया माखौ जानो जालायदों आरोना गाहा नागिरदों पिकचारावसो सासेया लोगोफोर बिब'आ जाहोदों आरोना नै इउनिभार्सेलाव गाहा न' लुदों नालाय बेनिफ्राय बिदिनो खस्थ' खालामखानायनि जाहोफैदों आरोना लोगोफोर फिसालाफोर चिकेन ललिपप आरोना लोगोफोरनि
मोजां जाबाय लोगोफोरनिफ्राय ओंखारबाय आरोना नै दासो जोंनि फारसे लाफैदोंमोन आरोना नै मोनाबायलाय मोनायाव जि मोजां नाया मा मालाय मानसिफोर दासो फैदों दुब्लि फारसे लाफैदोंमोन आरोना मोनालायबायसो फारसेनिफ्राय थांफिनबाय आरोना न'आव